हेलौ गासिमोन आं दा बे समाव दंफैयो एकदमबारे हाग्रा गेजेराव आरोना हाजोआव बेरायला फैदों लोगोफोर ओरैनो माने मोख्राफोर नायलाबायनो होननानै बेरायफैदों लोगोफोर नुयोना नुवा नुयोबा दा नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर आं दा नै हाग्रा गेजेराव आरोना रावबो गैया सिरि एखेबारे जायगाफ्राथ' एकदम बिराद बरियाखा आरोना एखेबारे नायलांबाय थादो लोगोफोर जायगाफ्राबो बिराद सुन्दर समायनाखा आरोना ओरै गारिजों मानसि फैगौ ओरै नायदो नै बिराद समायना नुखायो आरोना लोगोफोर बे लामाजों बिराद थांलाय फैलाय खालामो मानसिफ्रा बिराद बरिया आरो जायगाया बिफां सिङाव एखेबारे बिफांफोरखौ नुयोबानो एकदमबारे बिराद इन्टारेस्ट मोनखायो आरोना लोगोफोर बार खोलो खोलो मानसिफोर फैगासिनो बेबो गथ' सानैया सिगारेट सोबफैदोंमोन थांफिनबाय सैमाबो फैबाय नै गथ' दे फैदा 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 बांग्रि बांग्रि फैदा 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 बिफांफ्रा बेबायदि आरोना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांनो सेस्था खालामलांबाय थानोसै आं बबे जायगायाव नुगोन दा मोख्राखौ नायलांबाय थादो दा देखायसै लामायाव बिराद मोख्रा लोगो मोनबाय दिनै मोख्रा गुफुरनो लोगोफोर लामायावनो मानै दं मासे फिसा मासे गिदिर बेलाय गुदियावनो मानै गिखाया हनै खाथियाव फै फैदा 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 जा मोजां खामानि नैबे गिदिर ओमफ्राय मासे फिसाया गोजौआव थांबाय हरै गाखोबाय गिनानै गाखोबाय नै बारलांबाय मासे नै गोजौआव थांखाबाय ओइलाय गल्डेन लेंगुर आरो नै बेहेल बिफाङाव दंबावो ओरैजाय नै बेहेल बिफांनिखौ सिनायला नै बेयाव दंबावोमोन बेखौ सिनायला गेजेरावसो गेजेरथारावसो सिनाया
राभा बस्थियावनो न' गुदियावनो फैबाय आरोना लोगोफोर नै हाग्रायाव जाग्रा गैलान्दां खाथियाव फैबाय फैदा ओइलाय नै बिथिंबो दङ नै बेलाय आइयौ मेरला दं माथो आं दासो नुदों नै मेरला न' गुदियावनो फैजोब्बाय नै न' गुदियावनो फैबाय औ नै मासे बेयाव दङ बारला जोब्बाय बे गाहायनो गोजौआव थाहैफिनलायबाय